जाबाय खोमा आंहाबो रनिखौ बेबायदि बुथारनाया आंबोथ' बुथारनाय बायदिनो जादोंना बेनिखायनो दिनै दंखल गुदियाव एसेबां गोसायै गोग्लैबाय आंहा फिस्लायनानै आइदै खावलाया बेसेबा साखादों दागिस जाना थासिगोन खोमा खावलायाबो बेन्डेजसो लानांगौ जादों हाथायाबो थाइसे गलायलांदों ओरैबायदि गोसा गोग्लैदों पाप नांखादों बे आं रनिखौ बेबायदि खालायनाया आइदै गोसोम गोसोम जाजोब्बाय खावलायफोराबो मेगनफोराबो इसिबां गोसा गोग्लैखादों आं बे पापि दंखला आं थाया होननानै बुंखाबाय थादोंमोन आं बेबायदि जायगायाव बेनिखायनो आरो पापबो नांदों बिसोरा रनिया थैनानै सेवग्लिबाय ना मायोबा सेवबायसो खोमा रनिया बेसेरा अन्थाव बाथावनो आंनि मोजां मोननायाबो जाफुङासै आरो रनिनियाबो साननाय हनायफोरा जेबो जाफुङासै इसिबां बेबायदि जानायानो नङामोन बिबो हाबिलाखौ मोजां मोनामोनब्ला बेफोरबायदि जानायानो नङामोन जुदि बियो हाबिलाखौ मोजां मोननाय नङामोन बिनि बिमायाबो बेबायदि खालायनाय नङामोन आरो आंबो बेबायदि खालायनाय नङामोन अन्थाव बाथावनो सेवग्लिबायसो बेसेराया गोथै सखौबो मोनासै बिमाया खिजानि अबाव मोनदों मोनखायाखै बियो गोथै सखौबो सावनो मोनासै बिमानाबो पाप नांदों बिना आंबो जेनथेनसो खावलायावल' दाग जानानै हाथाय थाइसे बायनानैल'सो बासिबाय पाप नांनाया बे पापा जेबो नंबावानो आरो माब्लाबा नांबावगोनसो खोमा पापा रनिखौ बुथारनाय पापा गिदिरैनो नांगोन खोमा आंबो गिनायसो मोनबाय आङो एक्सिडेन्ट जानानैसो थैगोन ना मायबा आंबो रनिखौ बुथारनाया पाप नांनानै खोथाया खिन्थु नंमारगौ इसोर दंमारो खोमा पाप खामानि मावब्लाथाय पापनि फिथाइखौ मोनफिनखाथारो नुदोंना आं दिनै गोग्लैबाय बेबायदि बेसेरा रनिया थैनानै सेवनानै थाबाय आरो सावनोबो मोनासै बिखौ नोंनि फिसाज्लाखौ सिनायानो आङो उन्दैयाव नुनायानो नुफेराखैनदां आरो किडनेपार जानायबा आं नोंनि न'आव थांगौमोन आरो किडनेपार जानायबा आं फैसा बियालासिनो बेबायदि थागौमोन जुदि आं रनिखौ किडनेप खालायगौमोन आं दासिम नोंखौ फन खालामालासिनो थागौमोन नामा फैसानि थाखाय नोंखौ माबायदि फोथायनांगौ आं नोंनो रनिखौ किडनेप खालायाखै होननानै माबायदि फोथायनांगौ पुलिसनि लावथि नांब्लासो बुजि मोनगोन नोङो ओइ सालि जेबो बुंखाय नोङो आंखौ रायबाय थानो इन्टारेस्ट मोनदों नामा आंखौ रायबाय थानो इन्टारेस्ट मोनदों पुलिसनि दम आंनि सिगाङाव दा होसै मोनथिबाय आं मायबा मावनांगौ जाबा पुलिसाबो फात्ता मोनखाया नोंसोरखौ दानो सेकेन्डआवनो खोमाना दोननो हागौ आं नाथाय खोमाया आङो मानोना आंनो फैसा नांगौ आंनो फैसा रां धोन दौलत नांगौ आंनो नङाब्ला नोंसोर आंनि थाखाय मोस्रोम ओरै खिस्राबनानै नोंसोरखौ बुथारना दोननो हागौ आंनि बुंनाय खोथाखौ गोसोआव दंना गैया फैसा नङाब्ला फिसौज्ला फैसा मोनगोन नोङो आंनिफ्राय फुर्ति करि मोना नोङो गरसे सारेना नया फैसाबो मोना नोङो आंनि फिसाज्लाया गोमानानै दङ रनिया गोमानानै दङ नागिरना मोनाखै आरो आं नोंनो फैसा धोन सम्पति होगोन थां खिन्थानाय थां लस गैया नों जायनो खिन्थानाय थां लस गैया नों जि खोथाय खिन्थाय थां बारा दम देखायनाङा आंनि सिगाङाव रितु मानोना दा नोंनि फिसाज्ला सासेया गोमादोंना जा सासे दंबावो बेखौबो खोमागोन आं मोनथिना लाखा आंनि बुंनायखौ जुदि आं मोना मानिबा बिनि फिसाज्लाखौ किडनेप खालायगोन आं थानो जायगा गैया जादों जानो फैसा गैया जादों सालि सोरखौबा किडनेप खालायगोन आं होमब्ला हालायाबो जुदि किडनेप खालायमाराखै होमबा अबाव दङ रनिया आरो जुदि हालाया फैसानि थाखाय रनिखौ किडनेप खालायगौमोन बे मायबा नङा मायबा मोनसे बुंखागौमोन आंनि सिगाङाव फैसानि बाथ्रा बुंखागौमोन बियो मानोना आं मिथिगौ हालाया फैसानिल' रायख' फैसानि खोथा थायाबा फैसानि लेनदेन नङाबा बियो रावखौबो जेबो खालायखाया आं मिथिगौ हालाया फैसा लभिया मानसिखा जुदि बियो फैसानि खोथा सानगौमोन बियो रनिखौ किडनेप खालायखागौमोन आरो आंनि सिगाङाव खुला खुलि बुंखागौमोन बियो फैसा हर होननानै बेयाव हालानि आखाइ गैया बायदि मोनदों आं होनबा थाबाय जुगामि नाथाय दा आं थांनानै जुगामिनि खोथाखौबो पुलिस स्टेसनाव बुंहैनो हाया गोथावथार जाखादों आबै साहाया आं बेबायदिखौनो मोजां मोनो संख्रिनिखौसो गोथाव मोनदों औ आबै गोथावथार मोनदों आं साहाखौ मानसियाथ' खामानि दामानि गासैखौबो मोजाङैनो रोंखागौ र' खालि देहायासो एसे लोरबांबां एसे मोदोम ओंखारबावबा मोजां नुगोन आबै नोंखौ दा एसे लोरबांबां नुयो आबै जानाय थिगसे दोखो दोखो जानांगौ आबै औ जागोन दे आबै औ आबै जानांगौ बेनिफ्राय आबै गुथालालाय आबौआलाय फैफिनबायना फैफिनाखैनो क'क्राझारनिफ्राय बोथोरफोराबो मोजां नङा दा अखा हागाबाय आबै ओजों अखायानो हागासिनो हागायाखैनो बेनिफ्राय गावहा दासो क'क्राझार मोनदों होननानै बुंदों ए क'क्राझार मोनदों दासो दे होमबालाय थाब फै नोङो आबै दे औ थाब फैनो होदों आं आबै बिस्कुट लाबोनि आङो बिस्कुट नाङा ओइ नाङा हाया आबै आं खाथा बिस्कुटल'सो जायो खाथा बिस्कुटानो जोब्बाय नङाब्ला बे सैमा आथिंखौ जायो कुकिसखौ बेबो गैला
गोदै जानो हायाहाय आं बारा नाङा दे आबै नाङा औ दे माबा आबै नोंसा नोम्माइ मोननाव नोम्माइखौ खबर लानो थाङा खेबसे नोंसा मामायाबो बेसे दुखु मोनना दंमोन गावनि थाखायनो जाबाय होनना माबा होननानै थांना फैयामोन आबै खेबसे मामा औ नोंसा मामाया जों गामिनिया नों जेबो गोसोआव गैला खोमा ने ओहो आंहा मामा दङ आबै दंथ' र' अख्राङा राजाया खिन्थायाखै आबै बावदों खोमा बियो गथ' मानसि नालाय बिसोर आरो अबाव बेफोरखौ गोसोखांबाय थानो नोम्माया जों गामिनिनो बैथिं गोदान थाफैदोंमोन ना बिसोरो दाहाय दिनै नांला दे गाबोनफोर खबर लाहै आबै खेबसे दे न'नि मानसिना दुखु मोनगोन खेबसे खबर लाना फै नुजाना फै गोसोखौ एसे मोजां मोनगोन मामाया मिथियाखै माने फैयाखैना बेयाव मिथियाखैदां बियो नङाब्ला मिथिनायब्ला फैगौमोन बियो दासिम खबर लानो नोंनो थां गाबोन दे आबै थांगोन दे आंनि निजा मामाना आबै औ निजा नोंसानि बिदाना फंबाय होन्दोंमोनलायो इदिनो आरो निजानो आरो सासे बिमानिनो निजानो औ निजा सफैबाय नोंसोरो आंलाय माथो दिनै फैनायसो नंला नामा अखा हाबाय थानायखाय दे मोजाङानो जाबाय दे खामानिखौ जेसेनो फास्ट मावो एसेनो मोजां ना सार मोनसे गुड निउससो दङ सार गुड निउस सार गुड निउसआनो जाबाय सार हाबिला आरो अख्राङा फैबाय सार जोंहानाव दङ हे फैबाय गोमोनाय मानसिया नुजाफैबाय औ सार गावबा गावनो फैबाय आसरित खोथालै सोमोनांथाव दे फैबाय मोजाङानो जाबाय दे फैनायाथ' फैबाय बेनिफ्राय केसआ मारमोन गावसोरनो थांदों ना सोरबा खिनाय खालामदोंमोन ना खारग'बोदों मामोन सार केसआ जेबो नङा थारमाने बिसोरो जाख्लाजों मायबा खालायजानो गिनानै जाख्लाखौ फैगोन साननानै बिसोर हस्पिटालनिफ्राय जेनेबा थांदों आरो औ सार माने थांदोंमोन बिसोरो थारमाने जाख्लाया बिराद गाज्रिखाना सार बेखायनो गिनानै बिसोरो थांदोंमोन खोमा मोजाङै सोंदोंना नोंसोरो फाक्काथ' जेबो नंखायथ' बुङाखै सार बुङाखै होमब्लाथ' मोजाङानो जाबाय जेबो टेनसन गैला केस सल्भ औ सार केस सल्भ सार आरो जेबो प्रब्लेमथ' गैलाना जेबोथ' जायाना सार प्रब्लेमफोर गैला आरो मा प्रब्लेम दंबावो जेबो प्रब्लेम गैला बुग्रायाबो थैबाय गोमाग्रायाबो फैबाय जेबो टेनसन गैला फ्रि औ सार दा बिसोर नोंसिनियावनो दङ औ सार जोंफोरनियावनो दङ दा जोंफोरनावनो थासिगोन सार बिसोरनि गामियाव फैनो होला बेनिफ्राय सार हाबाबो खालायखासिगोन बा हाबाबो खालायखासिगोन नामा दे औ सार हाबायाव नोंथांखौबो लिंनाय जागोन दानो लिंखानाय जाबाय सार आरो लिंफैबावगोन सारा खिन्थु फैथारनांगोन दे थांगोन नोंसिनि हाबाखौ जानो थांथारगोन आं बैलाय माथो हाबिलामोननि बिमायसो ओइ आदा फैलाय औ फंबाय माबालै आदा आं नोंखौनो नागिरबाय दंमोन मानो दिनै आदाया फैयाखै होननानै मैयाबो फन खालायनो होनना फनबो खालायनाय जायासै मानोमोनबा आदा हाबिलाया फैबायलै हाबिलाजों अख्राजों मैया फैदों मा हाबिला भागिना फैबाय औ आदा मैयानो फैदों मोजाङै दंना बियो जेबोथ' जायाखै मोजाङैनो दं दे आदा मोजाङैनो दं गावसोरनो थांखादोंमोननो थांनो होननानैनो बेनिफ्राय फैबाय आरो दा अबाव थांदोंमोननो बिसोरो गुवाहाटियाव थांदोंमोननो गुवाहाटियाव दे हामबाय दे होमब्लालाय आं दाहाय खबर लाहैगोन दे औ आदा थांबानो जाबाय दाहाय दे थांगोन दे आं थांगोन सरि दे सरि ननसेन्स नुवा नामा लामाखौ सरि दे माने आं नुफ्लाखैमोन मोस्रोम नामा आं खै नुवाखै खुन्दायनानै थाखाय सरि दे मादै आं नुमाराखैमोन बेनोबा सरि बुंनो फैदों आंहाबा ओरैनो मा टेनसन स्ट्रिट लामासो बियो स्ट्रिट लामा मोजाङै मेगन थाइनैखौ होनानै थाबायबानो जाबाय न'नि लामा नङा बियो सेकेन्डनि गोरोन्थि जागोन सेकेन्डआवनो थैगोन मिथिबाय बेनोबा मायबा सरि बिनो फैदों बेयाव नुवालाफानो खुन्दायना थाबायनो फैयो बेफोरबायदि मानसिफोरखौ मिथिगौ आं सिखावसो खोमा साला अबेनि ननसेन्स मानसिफोरखौ लोगो मोनलाबायो थारैनो आं नुमाराखैमोन बे हिन्जावखौ आंबो लामा गेजेरफ्राव मा सानलाबायो सरिबो बुंदों थेवबो रायनासो थांबाय बे मानसिखौ बबेबा नुनाय मोन्दों आं सोरमोनथाय बियो बाव नुदोंमोन आं बिखौ गोसोखांनाय मोन्दों आं सोरमोन बियो सोरमोनलै बियो रायनाय हिन्जावा सोरमोन बबेबा नुदोंमोन आं बिखौ
गोसोखांबाय बेलाय माथो मादैसो जोंहा मादैसो नङा बियो रितु मादै औ नंगौ रितु मादैसो बियो मादै है थांबायानो मादै आंखौ सिनायाखै खोमा अबाव सिनायनो मादै आंखौथ' उन्दैयाव नुनायानो आंनो सिनायबावाखै एसेबां बोसोरनि उनाव नुबाय आं थैद मादैजोंसो बेबायदि खुन्दायनांगौ ना मादैखौसो खोलैबाय आं दै आं नुमाराखैमोन मादैया दुखुसो मोनबाय ना मायबा बे जायगायावनो बे समावनो सिनायनो मोनब्ला आं माथो होथारगौमोन आं मादै होननानै मोजाङै माथो होबावगौमोन आं रायज्लायगौमोन अखाबो सिजोब्बाय बै दखानाव हाबहैनो र'